जोंनि बे हायाव गिबियावनो जोंनि अधिकार बेनि उनावसो आयाराम गयाराम थांना थायोना थाया जों मिथिया बर' लिडारफ्रा जुमाय लोंग्रा जानांसिगौ जुमाय लोंग्रा मानसियासो सैथो बाथ्रा बुङो आरो जुमाय लोंग्रा मानसियासो जातिनि खामानि मावसोमनो हायो 25 পিছত আমাৰ বিজেপিৰ লগত বিটিচিত মিত্ৰতা নাথাকে 25 পিছত আমাৰ বিজেপিৰ লগত বিটিচিত মিত্ৰতা নাথাকে আজি ইয়াত উপস্থিত হৈ মই বৰ আনন্দিত হৈছো गिदिर गिदिर मानसिफ्रा बुंलांदों उदांस्रिखौ मागिनानै मोना उदांस्रिखौ सेख'नानै लानांगौ आरो दिनै जोंहाबो सम सफैबाय जोङो रावनियावबो गिया जोङो सेख'नानै लानांगोन बे हाया जोंनि बिथांनि बागै बिराद गोलाव बुंनांगौ जेबो गैया बिथाङा सासे द्रांकार जौ फाग्ला मानसि बेखौ लानानै बिराद सिरियास जेबो गैया आरो बेखौ खोनासंनांगौबो जोंनि जाथियाव दिनैनि समाव सोरनि बिफानि हादोर बेलाय सोरनि बिफानि हादोर जाजाया आराम खेमत गुमाया थागाजि खाम करबा नालागे सिखादारफोरनि थगायनाय गिलु बालु नै नायलाय 1.5 फुटबो गैया नायसाय नै बेबायदि माने सिखादारफोरा खारजोब्बाय दा ओंखायनो दिनै गासिबखौबो जेलाव सोनायनि बेबस्था लानोसै ज' बन्द खालामजोबसै আজি কামটা বন্ধ করো বনেক ওইখানে বালাটা ফাল দিছে আর ওই ফালে আমার বড় বস্তি গেলা বালাটা ফাল দিয়ে নাই ওই যে দেখ দেখতো বালাটা কি রকম ফেলাইছে ইমান ফাল বালা ফেলাইছে ওইখানে आरो गासिबो रंजानांगौ दै जायाबाबो मोसानांगोन खिन्थु भिडिअनि फुटेजाव नुखाबाय जोबोद बाखनायथाव जोंनि बर' बिमाफ्रा बेबायदि स्ट्रं जानांगौ सोरबा ठिकादारा खामानि लाबोबाय ठिकादारा अन्थाइखौ बेसेबां होदों दैखौ बेसेबां होदों बेबायदि नायग्रा रावबो गैया नै निगाम खलानि हाजो गुदिनि लामाया खुनुरुखुम जाबाय ससेया बन्द जानानै दं ओइ नै र लला ड्राइभारफ्रा जोंखौ मालिक फैबाय होननानै बुंदों नोंखायना नोंगाव नङाबा खिन्थु गैला आरो बे भिडिअनि फुटेजाव नुखाबाय बर' बिमाफ्रा जोबोद बाखनायथाव जोबोद जोंनि बर' बिमाफ्रा बाखनायथाव खामानि ठिकादारफ्रा खामानि लाबोबाय अन्थाइखौ बेसेबां रोजा होदों बालाखौ सेंग्रेबलखौ बेसेबां होदों दैखौ बेसेबां होदों बिनि नायग्रा डिपार्टमेन्टनिफ्राय रावबो गैया जोङो सासेल' नायल' जाला जों नुदों राकेश ब्रह्मआ गावनो खस्थ' खालायनानै ठिकादारफोरनि सायाव नोजोर सानसे समाव सासे ठिकादारमोन राकेश ब्रह्मआबो बिनि थाखायनो बे बुजियो बेसे गोबाव दै अन्थाइ सेंग्रेबल माबायदि होनांगौ बेफोरखौ गाव बुजियो नाथाय जों दिनै नुदों जाय ठिकादारफ्रा खामानि लाबोदों बेसे बुरजा अन्थाइ होनांगौ बेसेबां रोजा सेंग्रेबल होनांगौ बेसेबां दै होनांगौ बेसेबां गोरा खालायनांगौ बिनि उनावसो सायाव मा होनांगौ होनाङा जों दिनै नुदों बर' बिमाफ्रा नोजोर होनो गोनां जादों माने हौवा मानसिया बुङोबा दाय जायो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा ठिकादारखौ सोरबा सरकारखौ हौवा मानसिया बुङोबा दाय जायो बर' बिमाफ्रा बुङोबा बर' बिमाफ्रा रायोबा बाव दाय जाया आरो लोगोसे आं खावलायो नैबे फैबाय थानाय इलेक्सनाव जाहाथे बागानियाफोरनि भटखौ फिसा फिसौ आन्चलिक दलफ्रा बिनो थाङिया मोजांसै भिडिअनि फुटेजाव नुखाबाय आदिबासिफोरनि भटआ सोरनि आखायाव एबार गथा खारगोन बिजेपिनि अनगा आरो गुबुनाव आदिबासिफोरनि भटआ थांनाय नंला आसामाव मोननैल' जातिनि भटआ गथा मुस्लिम आरो आदिबासि आरो गुबुन गुबुन माखासे जनजातिफोरनि भटफ्रा थुरा थुरा गावो नङा होमबा बर'नाथ' हिसाब गैयै गावो
बर'नि भटआ मालाबाबो गथा खारा नङा होमबा बिनि थाखायनो आं खावलायो माखासे राजनैतिक लिडारफ्रा जोबोद पुलिसि थानांगौ इलेक्सन खाथि फैनाय लोगो लोगो बिजेपिआ मा पुलिसि मावखो आदिबासिफोरखौ बेनो बिजेपिनि माखासे गिदिर पुलिसि राजनैतिक लिडारफ्रा जोबोद आखा फाखा जानांगौ सोर हारिफोरखौ आखायाव लानो मा पुलिसि खालायनांगौ आदिबासिफोरनि भटआ ओरैनो गथाखा आरो एबार गथासिन जागोन आदिबासिफोरनि भटआ आरो बांगालफोरनि भटखौ सोरनिखौ लानांगौ हिन्जावफोरनिखौ सासे हौवायानो जुदि बांगालफोरनिया साथाम साब्रैबा हौवायाथ' सासेल'सो नङा होमबा सासे बांगालावनो साब्रै साबा 10 जन गाहाम हिन्जाव दा बांगालफोरनि भटखौ हिन्जावफोरनिखौ लानो हायोबाथाय देरहाखायो आरो दा थिग बेबायदि जोंनि बर' लिडारफ्रा माखासे पुलिसि खालायनांगौ बांगाल हिन्जावफोरनिखौ भटखौ लानो हानांगौ बिटिसि बिटिआरनि जायफोर गोहो खुंथायाव दं आरो आदिबासिफोरनि भटखौ लानो हानांगौ गथा नाथाय जोंनि बर' हारिनि भटआथ' थुख्रा सोरबा कंग्रेसजों सोरबा बिजेपिजों सोरबा निर्दलीजों सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल बर'नि भटआ मालाबाबो गथा जाया आरो गुबुन माखासे जनजातिफोर दं बिसोरनाबो भटआ जोबोद गावो बिनि थाखायनो आं आसा खालामो आदिबासिफोरनि भटखौ आन्सलिक दलफ्रा बिनो थाङैया थाखा फैसा गारिया साबसिनसै बिजेपिनि पुलिसि मा खालामखो जोबोद गथा बेबायदि आखा फाखा थानांगौ एडभान्स माखासे राजनैतिक लिडारफ्रा जेरैबो आखा फाखा जानांगौ नाथाय सोरबा जोंनि बर' लिडारफ्रा सोरबा जाम्बा जाम्बिया थाङोबा माथो होनो खुगा गेवा जिरायनोनो आश्रय होआ जोंनि बर' लिडारफ्रा नाथाय बयखौबो राजनितिकआव ओंखारदोंबा बयजोंबो लोगो जानो हानांगोन सान हर खस्थ' खालायनो हानाय जानांगोन मोजांजोंबो लोगो जानांगोन गाज्रिजोंबो लोगो जानांगोन दुखिया गरिब बयजोंबो मिलायनो हानाय जानांगोन आरो लोगोसे जों नुदों जोंनि बर' लिडारफ्रा ओरैबायदि गोरों गोराफ्रा नंखाय बाथ्रा बुंग्रा जाबाय माखासे राजनैतिक लिडारफ्रा गासैबो नङा दै सानैसोआ बिनि थाखायनो आं सानैसो लिडारफोरखौ जुमाय लोंनो थाखाय आं खावलायो जुमाय लोङोबासो सैथो बाथ्राया ओंखारो आरो जुमाय लोङोबासो सैथो खामानिफोरखौ मावनो गोसो जायो आरो सैथो खोथाखौ बुंफुङो बिनि थाखायनो आं सानैसो बर' लिडारफोरखौ जुमाय फाग्ला जुमाय लोंनानै गावनि बिबानखौ आं सालायलांनो थाखाय सासे सानै लिडारफोरखौ आं खावलायो जुमाय फाग्ला जानांगौ अब्लासो सैथो बाथ्राखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बुंनो हानाय बा बुंनो बाथ्राफ्रा सैथो बाथ्राया ओंखारो नै निगाम खलानि हाजो गुदिनि लामाया खुनुरुखुम जाबाय ससेया बन्द जानानै दं ओइ नै र लला ड्राइभारफ्रा जोंखौ मालिक फैबाय होननानै बुंदों नंखायना नोंगौ नङाबा खिन्थु गैला आरो बे नै ट्रेक्टर ड्राइभारफ्राबो थगायदों जोंखौ दिनैसो पास जादों होननानै नंखायना नंगौथाय नै नायदो नै थगायग्राया खुगा खोबथेबाय थादों साला लाजिनांनानै आरो जिसिबि ड्राइभार ओइथा खाय मालिक ना हय ना नहय ओइथा ओइ एकजन स्कुटि जाहिसे जे ओइथा खाय ओइ एकजन था कुमाना फाय थुना जाने ओइ मिन्थिजानो बिबो मिन्थिजानानै थगायखोना माखोथाय सुमागै जे मोबाइলত ভিডিও কৰিছে না ওই যে ইউটিউবত দিম ৰ ওই যে ভিডিও কৰি আছে আমি बाय फसे जायाखै लामाया खालफारबो नांगौ खालफारबो बन्द' खालामसै लामाया जायाबा बन्द' खालामसै जोंजों सापर्ट जानांगोन जोंजों सापर्ट थानांगोन थाराबो लामा बन्द' खालामदों नै महिलाफ्रा लामाया फुल जायिनि ओइ नै ओंखारजोब्बाय जोंना हिन्जाव रायजोसो हाजो गुदियाव नै ज' बन्द' खालामजोबसै আজি কামটা বন্ধ করো ওই যে দেখ ওইখানে বালাটা ফাল দিছে আর ওই ফালে আমার বড় বস্তি গেলা বালাটা ফাল দিয়ে নাই ওই যে দেখ দেখতো বালাটা কিরকম ফেলাইছে ইমান ফাল বালা ফেলাইছে ওইখানে মিক্স
मिक्सार बाला फेलाया एमने सीसी ब्लक दिसे जाया आराम खेमत गुमाया थागाजी काम करिबा ना लागे ह आरो मालिक दिया गल्प करिले हे साराबो खामथा काम करिबा दिम गल्प करिबा ना फाइले नाय बालाया नायदो नै दैनि लाबोना होफैदों मालाय नायदो बालाया बैयो सीसी ब्लक जाबखांदों ना माखो नङा बेबायदि बाला गारबासो गोजोगोन ना ओमफ्राय बैथिं मिक्सारसो होदों बा हासो गारदों बबे बालाया अरनांगौ माबायाव आरो खर दाफि थाकिले जा आफि लगर गुमाया थाक ना घर बिलाइसो भरा हले बिदि गाराखौ हासाना बेबायदि हा मिक्स खालामनानै ओरै सिस्टेम जाबाय दं मारा जोबगोन बे खारबाय ओइ फालायसोनाखि